Hello, hello, thumbs up. Most welcome, Mora. Thank you so much, thumbs up, bro. Like देने के लिए. कमेंट thumbs up बोलो क्या कर रहा है. सारोना हाय मोरा बोल रहा हाय हाय हेलो हेलो मोस्ट वेलकम. थैंक यू सो मच सारोना जी मेरा आने के लिए. सानसोरां दैमारी. Good morning, good morning, Sansarang. Most welcome, everyone, guys. Most welcome. So I blog 1K. मा खालामदों नामदाना? र' नै जिरायना दंलै. ओमफ्राय जिरायना दङ. Thumbs up ने बोला I am single हा single मे बी single thumbs up. Thumbs up आपका नित्य है ना नित्य है आपका ना एबी लाइक दैट थैंक यू सो मच एबी मोस्ट वेलकाम. ओमफ्राय एबी ब्र' माथो नोंखौ मैया नुथाराखैब्रा हरावलाय मा जानायमोन नुवाखै आं मैया एबिखौ सानसे. ओमफ्राय सदा बोलरा ओंखाम जाबाय ना मा होनदों? ओं जाबाय ओंखामखौलाय जाबाय जानायालाय. बेनिफ्राय एबि लाइक दान थेंक यू सो माच. ओमफ्राय एबिनि बोला सनजित लाइक ल'लै अके जोंहा एबि थेंक यू सो माच थेंक इउ. थाम्स आपने बोला हाय बोला एमबी प्रोडक्शन ने बोला ऑन थैंक यू सो मच. सानसोरां ने बोला थिगैनो बेबी ओके अच्छा थिगैनो आरोना बि ओके ब्र' थैंक यू सो मच. ओमफ्राय नाश्ता खाया कि नहीं खाया बोलो एवरीवन गाइस कौन क्या खाया है बता दो मुझे भी. सारोना ने बोला कैसे हो मोरा साइकिल मारी करोना थोड़ा ठीक है. और एबी ने बोला सनजित मैया बिजिथारमोन लैनो ओके अच्छा बेखायनो मा जाखोब्रा सारना आङो. बेनिफ्राय सानसोरां दैमारिने बोला थिगैनो दंना ब्र' थिगानो दङ ब्र' थिगानो दंथ'यो दंनायालाय. ओमफ्राय इउडिसि सारनोबा लाइक एन्ड सिक्स थेंक यू सो माच सार. एबिनि बोला बि होनोबो टाइम मोनाखै नानाव आदसा उरां फारां डाक्टारनाव थाङां माहां बिदि जालागासिनो. ओमफ्राय सार ने बोला ऑन थैंक यू सो मच. यूडीजी सर मैं आपका एल्बम में जाने के लिए टाइम नहीं हो रहा है सर मतलब थोड़ा मैं खांसी बुखार मतलब बीमार हो रहा है ना सर इसलिए आपका एल्बम में जाने के लिए टाइम नहीं मिल रहा है अभी भी मतलब थोड़ा खांसी हो रहा है. आप लोग जान सकते हैं क्योंकि मेरा जो वॉइस है ना आप लोग कैसा आया है वॉइस मेरा. बेनिफ्राय जयनिं प्लिज नावदों सानसोरां नै सारनायानो जों जयनिं जानो सारनायाव दायो बबेयाव दं? न'आवनो दङ सानसोरां न'आवनो दङ. ओमफ्राय सारानि बोला इउडिजि सार हेल' सापर्ट मी प्लिज नांदों आरो ना. ओमफ्राय इउडि सारा अन सार अन थेंक यू सो माच. एमबी ने बोला हेलो सारोना ने बोला ओए मोरा मुझे ज्वाइनिंग करने को बोलो हाँ बोल रहा है एवरीवन गाइस. सारोना के साथ फ्रेंड हो जाओ. सानसोरां सारोना ने आपको बुला रहा है. सारोना के साथ फ्रेंड हो जाओ. जुमाव लाइक 7 लाइक दान थैंक यू सो मच. जुमाव मिनि बेरना अन हरबाय थैंक यू सो मच. सानसोराङा नाम जाना सानसोरां नै नों सारोनाया लिंदो आरो ना. बेनिफ्राय हेलो बेनिफ्राय जुमाव अन थैंक यू सो मच. जुमाव अन थैंक यू. इसके बाद सारोना ने बोला मोरा आद्रा लो के साथ चपाई पिया पीसे बोलो ना पानी मोरा अदरक लौंग की साथ साई पिया है. मैंने बोला अपना पीने को और चाय अदरक लौंग के साथ चाय पिया ओ अच्छा हो गया अदरक लौंग अच्छा एमाव लाइक दान थेंक यू सो माच. एबिनो थाथ'दो दै बाय अके सानसोरांदों बेसेबां जाखो नि प्रब्लेम लै केला सानसोरां जयनिं मी माने अन थेंक इउ एमाव अन
जुमाव बायनो ओके ओके जुमाव ओमफ्राय हेलो जुमाव कैसे है बोलदों स्मिथा ने हेलो गुड मर्निं नाउ गुड मर्निं एमाव अन हेलो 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 नेट प्रब्लेम जालायबाय नाब्रा नै नेट प्रब्लेमानो थांलाय फैलाय थै तोरगा आं बायलै नेटखौ हेलो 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 बिबा हाय सन्जित गुड मर्निं उला बिबा ने गुड मर्निं मर्निं बिबा जोंखौ लाला नामा भिडिअ'आव दाना सोरनि माने जोंखौ लाला नामा भिडिअ लायो ब्र लायो 2000 बि होबा लायो गावसा 2000 बि होनो बायोबा आंजों बायोबा गावसा एमावा मिनिबाय आरोना ओमफ्राय बिबानि बोला 9 लाख थैंक यू सो मच सारुना ने बोला ठीक से पढ़ाई क्या है तू हिंदी भी ठीक से पढ़ता नहीं नहीं आता सारुना तू क्या बोला ना मुझे सब समझ में ऐसा में अदरक लौंग पीने के लिए बोल रहा है चाय में पीने के लिए बोल रहा है पीने के लिए बोल रहा है आपने इसके बाद इमाने ऑन गुड नादों बिबाजी हेलो सपोर्ट मी बोल रहा है इमाने ऑन सारुना बोला इमाव जी कैसे हो बिबान बोला मैसेज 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 थैंक यू सो मच इसके बाद इमाने बोला ऑन थैंक यू सो मच पिया क्या तूने बोला हाँ मैं पिया ही ना सारुना पिया है मतलब साइज इतना मतलब नहीं है लाल सा पीता है मैं सारी लाल सा में लगाया एमाव ने बोला गुड स्मिता ने बोला है बिफां गोजौ गाखो सन्जित नेट प्रब्लेम जाबा नादा ओंलै गाखोनांसिगोन दंफांबो गोजौ गैयाना बाला आनिफ्राय सारुना ने बोला है बात तो सुनती नहीं हाँ बोलो सारुना बोलो बोलो ओमफ्राय बिबार ने बोला हेलो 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 थैंक यू सो मच बिबार मोस्ट वेलकम सारुना ने बोला स्मिता जी हाय बोला स्मिता जी देखो आपको सारुना ने हाय बोला है सारुना ने हाय बोला है स्मृति जी सारुना के साथ फ्रेंड बनाओ इसके बाद विभा ने बोला हाय सारुना ओमफ्राय एमाव ने बोला मैं ठीक हूँ सारुना अंदरना बिबार ने बोला फलो गार्डन बोला गोल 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 दादा अंदरना नोंलै बालसो नेटानो माबायदि जाखोथाय बिबार जी हेलो बोल रहा है सारुना ने स्मिता ने बोला हेलो सारुना एमो ने बोला लाइक डन थैंक यू सो मच सारुना ने बोला बीबा जी ज्वाइनिंग मी प्लीज बोला बीबा आपको सारुना ने बुला रहा है एमो ने बोला गुड एमो ने बोला फोन बोल रहा है एमो बुरी जाकर मा फोन जालोगे सन्जित भाई नित्या जों गथ' सानै मोनखाबाय बोरै थामसाब बा थामसाब गथ' सानै मोनबाय आरोना देनजारलै नों थामसाब होमबा गथ' सानै माला दिहुनखोब्रा थामसाब मास मोनसेयावनो गथ' दिहुनबाय होमबा ओमफ्राय नामदों एमावने बिबाने बोला वेलकाम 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 हैकर ने बोला आई एम गोइंग एल बी ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है ओके ओके सोनाराम ने बोला हेल ऑन थैंक यू सो मच मोस्ट वेलकम सोनाराम स्मिता ने बोला लाइक डांस सन्जित थैंक यू भाई एमावा बुंबाय लाइक थैंक यू सो मच सारुना ने बोला सारुना हाय एमाव ने बोला ऑन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच सारुना ने बोला सोनाराम हाय इसके बाद एमाव ने बोला ऑन सारुना ने बोला है मोरा क्या करने वाला हो भाई हैकर ने बोला प्लीज गिव मी ओके हैकर जी आपको मैं ब्लू देता हूँ ओके मैं आपको ब्लू दे दिया है इसके बाद सारुना ने बोला ऑयली से सेस मत करना ऑयल से सिस मत खाना ऑयल से चिट्स मत खाना ओके इसके बाद एमो ने बोला ऑन सारुना ने बोला के बा खासी बार जाएगा हाँ खासी बार जाएगा अच्छा अच्छा ओके ओके सारुना एमो ने बोला ऑन एमो ने बोला ऑन
Hekar बोला गुड जॉब ओके थैंक यू सो मच हेकर ब्रो इमोने बोला ऑन थैंक यू सो मच कमेंट कीजिए कमेंट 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 स्मिता ने बोला ऑन इमोने ऑन थैंक यू सो मच हेलो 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 मा खाओ वो खाए मोय देश हेकर ने क्या बोला समझ में नहीं आया सारोना ने बोला हेकर हेलो सपोर्ट मी प्लीज बोल रहा है हेकर ने बोला हाउ डन चाय क्यू मेओ मेओ ब्रो सारोना हेकर में समझ में नहीं आया सारोना माने गुड जॉब सारोना ऑन हेकर आप क्या क्या बोल रहे रे सोदोंग बियो थोंग संग हेकर क्या बोला रे समझ में नहीं आया रे साउ सेप से दुंग लोंग दे भाई कोई भी मेरे साथ ज्वाइनिंग नहीं करते ऐसा क्यों बोल रहे मालूम नहीं रे सारोना आजकल कोई ज्वाइनिंग नहीं करता रे आजकल मालूम नहीं क्यों ऐसा हो गया एमावने बोला हेलो हेलो जकिता नार्जारी गुड मर्निं फंबाय हेभ ए नाइस डे थैंक यू सो मच आब' वेलकाम आब' ओमफ्राय आंनि एलबि स्क्रिमाव बरायबाय इसके बाद कमेंट कीजिए नो लाथिंग भाई क्या बोला रे का समझ में नहीं आया ओमफ्राय स्मिता ने बोला हास्राये फाखा जाखो हेकारालाय मिथियालै मा फाखा जाखो हेकारालाय मिथियालै बिबाने बोला ओके सर ज्वाइनिंग करना जा रहा हो तो सारोना आपको विभा ने ज्वाइनिंग करने के लिए जा रहा है एमओ ने बोला ऑन हेकर ने बोला आई नो सर्विस लैंग्वेज अच्छा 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 एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए ओके विभा सिस्टर बोल रहे हैं एमओ ने गुड नाम डरना ऑन थैंक यू सो मच ब्रो कोई अब बात फ्रेंड नहीं कर रहा है सनाम ने बोला ऑन थैंक यू सो मच एमओ ने बोला ऑन थैंक यू सो मच थामसाब ने बोला नित्या आं जंखायनायखौ दुखु मोनबाय नामा नों नामा नित्या जंखायनायखौ थामसाब ब्र आं दुखु मोनाखै थामसाब ब्र आं दुखु मोनाखै थामसाबनि हास्राय थामसाब आं दुखु मोनाखै सोनाराम ने ऑन विभा ने बोला ब्लू 2 अच्छा विभा मैं आपको ब्लू दे रहा हूँ ब्लू दे दिया है स्मिता ने बोला मानसिफोरालाय थैजोब्बाय नामालै मिथियालै थैजोबखो ना माखोथाय हेकार ने बोला बानथानथ' अच्छा ऑन थैंक यू सो मच सोनाराम ने बोला ऑन थैंक यू एमओ ने बोला गुड सारोना ने बोला स्मिता कैसे हो एमओ ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन कौन है कमेंट वेयर इज माय ब्लू हैकर ब्रो मतलब आप किसी से फ्रेंड ही नहीं कर रहे ब्लू लेके क्या करेगा हैकर स्मिता ने बोला है अच्छे हो सरोना बोल रहा है एमओ ने बोला ऑन थैंक यू सो मच एम बी ने बोला प्रोडक्शन बोला ऑन थैंक यू सो मच एम बी ब्रो मा खालामदों खोन्थाहर दे एम बी हैकर बोलो क्या कर रहा है हैकर ब्रो क्या कर रहा है बोलो ओके आई एम डूइंग ओके इसके बाद प्लीज गिव मी बोल रहे हैकर ब्रो ब्लू लेके क्या कर रहे हैं हैकर ब्रो इसके बाद ऑन एवरीवन गाइस तो कमेंट ब्लू का जरूरत नहीं है दोस्तों कमेंट करो कमेंट सपोर्ट करो हैकर ब्लू का मतलब ये नहीं है इसके बाद प्लीज इसके बाद ऑन थैंक यू सो मच हैकर ब्रो ब्लू का जरूरत नहीं है ब्रो
comment. Mango okay, subsistence Q to do relating. Good evening, hello, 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 good evening, hello, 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 hello. Hello, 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 hello. Everyone comment कीजिए like that thank you so much ग्रेप like dislike से बारना ग्रेबा thank you हे करमला please I'm begin बिनेबला जाबाय खामाखि दाना ओके जाबाय beautiful स्मिथानेबला हाय सना फैबाय गुड मर्निं आं ग्रेप नादो नै ग्रेबन स्मिथा मिनिबाय ग्रेबाव सना स्मिथा मख'बा खि थयमा दे सारना दे थाबाय था आं गोरिब नामदो आरनानै थाबाय थानांगौ गोरिब र' गोरिब र' लाखिना होदो जोंना बान्दना फैदों हेल' फंबाय गुड मर्निं आब' मस्ट वेलकाम ओमफ्राय एमआ बिउटिफुल थेंक इउ सो माच सेकारनेबोला ओके डोंट गिव आई विल आंसर यू नामदाना हैकर ब्रो देखो ब्लू लेके क्या करेगा ये बताओ ना ब्लू में किसी को भी ब्लू नहीं दिया ना हैकर इसलिए आपको भी नहीं दिया मैं दूसरे के साथ आए ना तो ब्लू मतलब मिलेगा मानदना ने बोला ना इसके बाद आं गोरिब नामदाना एमपी ने बोला फ्रेंड्स नामदाना फ्रेंड साब बानाय आं नामा र' आं नायनो गैया आं साबखाब्रा नोङो नै 13 साबस्क्राइबार आङो साबखा नोङो बेनिफ्राय जोंना माबाखो ओमफ्राय जोंना मा बुंखो दं दाना थ' साब दाना हाम अन थेंक इउ सो माच फर सापिरिं नावदों ओमफ्राय बान्दानाया बुंदों आंनि एलबिआव दा जयनिं जादों अके ओमफ्राय बान्दानाया बुंदों आंनि एलबिआव दा जयनिं दा गोरिबा बुंखो जोंना मा ओंख्रै स्मिथा सना होनदों बान्दानाया बुंदों 10ता जाबाय नामदाना अके ओमफ्राय हेकारा बुंदों प्लिज आई विल सब्सक्राइबर एवरीवन बोल रहा है ओके आपको ब्लू दे दिया है मैं बेनिफ्राय इसमें बोला आलु बाथोनसो आं गोरिब नामदों आलु बाथोननो जोंनाबो आलु बाथोनसोमोन सेम माथो गोरिबा बुंबाय गोथाव सना स्मिथा होनदों गोथावब्रा आलु बाथोनानो बुहुत गोथाव बेनिफ्राय जोंना अननानै बयबो नारा एभरिवान गाइस बीएम के साथ भी फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस इसकी बात गरीब ने बोला स्मिथा अंकि मानो कल हराखै नामदार ना मानो कल हराखैनो आरो ना इसकी बात स्मिथा अंकि मानो कल हराखै नामदों मानो कल हराखै मानो दखानाव थांनोसै दै दा जयनिं जाफिनगोन आं दा गरमथार जोंनिथिं बिराद गरमलै आयौ जोंनिखिबो बान्दाना आब' एमाव अनलाइन थेंक इउ सो माच एमाव दखान खुलिबायनाब्रा
नेटआ प्रब्लेमलै मानो प्रब्लेम जायो हमनो हाया आङो आं नेट प्रब्लेमखायनो जि बाबायलै माबायदि एयारटेला खेला गामि एरियायावथाय सोरबाफोरा टाउनाव थायोब्ला खोन्थाहरदोब्रा आंनो एभ्रिवान गाइस आंबो टाउनाव थाहैनोसैमोन नेटआनो नाङालै एरियायाव स्मिथा बुंबाय र' आं एसे बेस्थ'लै सना गोरिब अके मा ओंख्रि मा संख्रि मावो स्मिथा होनानो मा साख्रि मावोनो स्मिथा बंदना ने बोला ओनन थैंक यू सो मच नेट प्रॉब्लम है दे मेरा इतना गुस्सा था मुझे नेट के लिए क्या हो गया मालूम नहीं नेट का माब्लाबा खिन्थागोन दे आं गोरिबनो माब्ला खिन्थागोन आंजों फै 3 days आंनाव दाना बारे बायगिरादों बा दा खिन्थानो हाया आरो नोंलै मानो खिन्थानो दानो खिन्थादे मालाबा खोन्थानो मानांगौ बादना नेबला अन थेंक इउ स्मिथा नेबला र' दै आंहा टाइम जाबाय आं गोरिब नों थाथ'दो मास्टार मावखोमालै गोरिब र' मास्टार मावबायदि मोनदों आं मास्टार मावनायासो दा बायदियाव बिजि जायो नालाय आं दायो 25K मोनो फाग्लि नांदों गोरिब र' ओंखाम जागोन जायाखै खोन्थाहरदो दे गोरिब र' ओंखाम जागोन जायाखै माबाया होनबाय एमा होनबाय नंगौथ' खोमा आंथ' मास्टार मावबायदि मोनदों आं गोरिब र' ओंखायनो माबा आरोना मास्टार मावनायासो दा बिदि 9टा टाइमाव माने स्कुल थांनायनि बिजि जायो नालाय ओमफ्राय नंगौथ' खोमा नावदों KTM लानांगौ खेला नोंलै गोरिब र' KTM लानांसिगोन ओमफ्राय गोरिब र' मा होनना बुंगोन मा ओंख्रि जाखो रावबो गैलालै गोरिब र' नोंल'सै दां ओमफ्राय जोंना माबा अनलाइन थेंक्स सो माच नेक्स्ट होनदों ब्र' आं सम गैया ओमफ्राय मा होनो ब्र' 95आव खोथा गैया होननानै अके गोरिब र' गाखोनो मा जाबायलै गुमै सयाबिन आलु जोंहाना गोथाव मावन लाइकल' होबाय दे जेबो नङा मेक्सफोर जेबो नङा बाबा डाउन ओमफ्राय बेयाव होनोब्ला सारना साबधान दिया 20 चेक करना कमेंट चेक अके बोला चला गया होगा शायद गोरिब थाथ'दो आंबो सिरि एसे मबाइलाव खामानि मावनांगौ दा मावग्रोनि दे अके बंदना अन थेंक सो माच सनाराम अन थेंक सो माच आंबो दोननोसै एभ्रिवान गाइस थेंक यू सो मच मे बी एल बी बंद करेगा मे बी
ओनली वन 5 मिनट के बाद एलबी बंद करता हूँ मैं। एलबी बंद खालामसैलै या मा गैया गल गल जाबाय थायो। एमा अनन थेंक यू सो माच। इ इ इ ओ माय डार्लिं आई लाभ यू टू यू लाभ मी मुझे हुआ है प्यार वाह थम्स अप किसको प्यार हुआ रे थम्स अप ब्रो किसके साथ प्यार हो गया रे थम्स अप थम्स अप ब्रो किसके साथ प्यार हो गया रे आं दसे दोनसैलै आं लोगोफोर गाज्रि दामोन दै ऐसा ऑन करके रखेगा रे दोस्तों आप लोग मतलब अच्छा असम गर्ल्स थम्स अप ब्रो असम में आ जाओ ना यार थम्स अप ब्रो असम घुमा देगा ना मैं आपको असम में आ जाओ मैं आप असम घुमा देगा किधर किधर घूमना है सर थम्स अप ब्रो नित्या का घर है ना मुझे मालूम है नित्या का घर है और नित्या का घर है ना नित्या का घर का सामने मेरा एक फ्रेंड है मेरा मतलब लड़का फ्रेंड है लड़का फ्रेंड सोनाराम मनोनन एवरीवन गाइस आप लोग थोड़ा कमेंट में थोड़ा मतलब मूड करेगा ओके हम सब ने हंस रहे हैं हम सब रो सर ऑन माबा सोनाराम ऑन थैंक यू
थैंक यू सो मच कमेंट खालामबाय थानो थाखाय हम लोग गारो भी आ गया हेलो हेलो मोस्ट वेलकम बंदना ऑन थैंक यू एमा ऑन थैंक सो मच हेलो हेलो एवरीवन गाइस थोड़ा मुझे सपोर्ट करो मैं भी बैक सपोर्ट करेगा टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों जाखि बानाय नामा जाखिबाय एमबी ब्र आं बुजिया एमबी ब्र नों बहानिब्रा एमबी ब्र नों ब्र कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट खालामना होदो एवरीवन गाइस कमेन्ट ना नङा ब्र गाज्रि जाबो जेबो नङा मिस्टेक होने से भी कमेंट मत कर दो एवरीवन गाइस कुछ नहीं होगा कितना हो सका है थोड़ा स्पीड कमेंट करो जो भी हो उल्टा पल्टा होने से भी नो प्रॉब्लम ओनली कमेंट होना चाहिए कमेंट ओनली कमेंट होना चाहिए कमेंट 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 थैंक यू सो मच बंदना थैंक यू एम ऑन थैंक यू बिजनी दारा ओके बिजनी मा जायगानि नोङो ब्र एमबी बिजनी मा जायगानि ब्र हेलो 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 थैंक यू बर' बाजारनि आरोना राव गैबा मिथिफेरा आरोना ब्र अन थैंक यू सो मच ब्र थैंक यू
everyone guys ओमफ्राय जोंना अन थिंकिं दाना 13 बाल दाना अके दाना अके गैलालै माइनाव अथ' दे आं दोननोसै होमबालाय लोगोफोर ने मा खालामनो आरोना थेंक इउ स' माच एभ्रिवान गाइस माइनाव अके आं बाबाय नेटानो जाया आंना अके लोगोफोर गाज्रि दामोन